फैसाखौ लानानै खामानिखौ हले मोजां मावाबा नोङो नै बेजों दाउआ मालाबाबो गावनि खामानिखौ मोजां मावालासे थाफेराखै आरो आंनो फैसानिल'सो गोनांथि फैसा मोनब्लानो खामानिया साननानै ला जाफुंजोब्बाय होननानै दे जागोन दे नोंखौ फोथायनानैसो आं बे खामानिखौ नोंनो होदो नङाबाथ' आंबो हारसिं खुद खालामनो हायोमोन नाथाय सासे नङा सासे लोगो नांथारगौ नालाय बेखायनोसो नोंखौ लेंहरसाबबाय आङो हारसिंबो जाद्रायाना सासे लोगो दंमोन नाथाय बेबो खामानि गैया बेखायनो नोंनो मावदो दे आरो बेफोर खामानिया गुबुननाव शेयार जानो मोननाय नङा मिथिबाय ओरैनो फैसा होगाराखैहाय आंबो बेखायनो आंनि खामानिखौ मोजां माव दे जागोन मादै ओमफ्राय मानसियानोथ'हा सोरमोनबा माने माला आरोना बेफोरजों नोंहा मा मतलब नों खालि बेखौ बे मालखौ थिखाना लागायदो आङो जेन बेफोराव फासिया नोंबो फासिया बुजिबाय मोजां माव बेखौ नों मा खालाम दायो खालामदो थिखानाल' लागाय फैसाखौ आं नोंनो टाइम टु टाइम होगोन दा खावसे होगोन खामानि जाखांनायनि उनाव खावसे बुजिबायना मोजाङै औ बुजिबाय बेफोर गाज्रि खामानियाव आं ओरैनोथ' आखायालाय आंना थाखायोखा एसे एनैया नाथाय आंखौबो हमनो हास्रायाना रावबो बारा फैसा मोनबानो जायोलै नैबेजों दाउनाबो नोंनि जानो हागौ बिराद सुथुरमोन खोमा बे माला मादै बेखायनो रास्तानिफ्रायनो क्लियार खालामखाबायलै थिग दं दे मालायनिखौथ' आंहा नांजानाङा अब्लाबो माने खामानियाबो गोरा जाहैबाय नालाय आं बुंबायना नोंनि खामानिया नोंनि खामानिसिमल' आंनि खामानिखौ नोङो सोंनोबो नाङा जेबो माबानोबो नाङा टेनसनबो जानो नाङा आं दं बेयाव जागोन मादै जागोन दे होमबालाय आं मालखौ थिखाना लागायग्रोनोसै नङा होमबा दा सोरबा फैबा जारलासो जागोन औ बिनिफ्राय नों सोर आं सोर जों सिनायलाया जायखियानो जाया मानो जों सिनायलाया मिथिबाय मा जादों जायाखै बेखौबो जों मिथिया खबरबो गैया नोंबो खबर गैया नोंहा मा बाहाना खालामनो हायो खालामदो उनाव माबाफोर प्रब्लेम जायोबोला आंहा आंनिखौ नायगोन नोङो बेखौबो माबोरै थिखाना लागायो बे नों दंसै बाखि आंनि खामानिया बेयाव जोबथ'बाय नोङो जेबो टेनसनबो होनो मोननाय नङा आंनो आं बेयाव खबरखौ नेना थाबाय थागोन मारै जायाखै मारै जादों दे जागोन होमबालाय दिनै बे दैजिनि खामानियाबो जोब्बाय न'आव थाब थांफिननांगोन आबाया फैब्ला जारला जागोन नङाना आजिखालिनि जुग गावजों गावनो बिराद सुथुर थालायलायो नामा मा खालामनो हायो मा खालामनो हाया बे फैसा थाखायानो होन बा सोरबा आंगोनि थाखायानो होन माबा मोनसे दुश्मनी होन आच्छा बे बेगखौ आं सावना गारनांगौ ना मा खालामनांगौ बेहायथ' जिबायदि माल दङ बेखौथ' आं जेरैखिजा माबा मोनसे थिखाना लागायना बोथ्रोदथारनांगोनलै मा जिनिस होलांखो बे आइया बे बेगाव मोजांबो खोनास्रायासै आच्छा मा दं जे बेनो फैसा होलायनानै आइया बेखौ होलांलायबाय जे मा थिनदों बेलाय आं मिथिनो लुगैदों बे बेग सिङाव मा दङ आरो बे सेंग्राया सोर मानि थाखाय आइनि खामानि मावना होदों बेथ' ट'ट'सो सालायना फैदोंमोन ट'ट' ड्राइभारा आइनि मा खामानि मावना होदों बेबो बेबायदि हाग्रा बारियाव एथ' बिदि हाग्रा बारियावलाय मानो फैदों बिसोरलाय आरो मा मिथिनायनि खोथा बुंदोंथे आं पता लागायथारनांगोन मा सोलिबाय दं मा खिस्रि संगासिनो बिसोरो हो थुनथुलि आइ औ आयै औ नों माखौ नायना आसरित जाखो आइ थुनथुलि नों बहा दंमोन एसे दिन हा मानसिया बेबायदि थायो होमबा फन हरा खिन्थाया माया बहा थांदों बहा मा जादों बहाय थांनाय नोङो हो आरो दिनै हरखाब न'आव बिदि फैबाय आयै नोंबो मिथिलायखाबाय आरोना औ हा मिथियाथाय मा जानो नों बिदि सोरजोंबा थांनानै जेबोखौनो खिन्थालाङा माया जावैसोआ बेसे टेनसननो जों जामायजोआ बेसे टेनसननो नों मिथिया आरो बेफोरखौ सोरजों खारफालाङासै नोंलाय बेबायदि ओरैनो दाय गैयिनि दाय जानला मानला सन्देह खालामजालाबायनो मानो थांनाय सोरजों बुंनाय आं आरो सोरजोंबा खारफालांनो दायो मा खोथा बुंलाबायदों नोंलाय आं बेसे मुसिबतनिफ्राय बासायनानैसो बेयाव फैदों न'आव खुनुरुखुमनो आरो नों माबायदि खोथा बुंदों हो मुसिबत हामा जायाहाय बहा दंमोन आंनो खिन्था गोख्रैनो आरो मा सोरजों खारफालांनायनि खोथा बुंदों आं रावजोंबो थाङाखै न'निफ्रायसो गायब जादों आंलाय आङो मिथिबाय आयै मा न'निफ्राय गायब माथो जावैसालाय होनदों सोरजोंबा थांदोंमोननो मालाय आफाय नागिरदों नोंखौ आं बिदि रावजोंबो थांथाराखै आयै आंखौ बुथारनायनिसो प्लेन बानायदोंमोन नोंखौ बुथारनायनि प्लेन मा होनदों नोंहाय हरखाब फैलाबायनानै नोङो जानला मानला खोथा बुंफैखोसै नोंखौलाय सोर बिदि बुथारबायनोसै सोर दङ आयै लक्ष्मणनि बिमायानो आंखौ बेबायदि हालोद खालामदोंमोन ओंखायनोथ' दाबो आं बेयाव थांग्रालासे बेयावसो फैग्रोदों नोंनो खोन्थानो थाखाय
आयै लक्ष्मणनि बिमाया आंखौ बुथारनो सेस्था खालामसोदोंमोन इसोरनि अननायाव दिनै आफा इसोरनि अननायावसो आं मोजां फैफिनबायलै आयै आंजोंदि मा जाखो मा जायाखै आं हुस फैनाय लोगो लोगो बायदि साननानैनो आङो फनबो हरासै लक्ष्मणनो डाइरेक्ट बेयावसो फैग्रोबाय ओरैनोथ' आंखौ फोथायगोन ना फोथाया बेखौ आं मिथिया लक्ष्मणाबो नाथाय आंखौ बे लक्ष्मण बिमायानो बेफोरबायदि बुथारनो सेस्था खालामदोंलै आयै हे गसाइ लक्ष्मण बिमाया नोंखौ बुथारनो सेस्था खालामदोंहाय मा बुथारनोल' आयै आंखौ बेदर साखि होग्रोबाय ओमफ्राय बिदि हालोद खालामबाय बियो बिहुस जाहोनानै ओरैनोथ' वार खालामनो हायामोन नालाय आंजों नांनो थाखायबो साहसनि गोनांथिलै आयै बेखायनो बे हाया नालाय उनथिंजाय आंखौ सिखाजों सुदों आरो रोमै गोसोआव दंबावो आंखौ एकदम बेहुस खालामनानै बुथारनो सेस्था खालामनानै दैयावबो नारसोमबावदोंसोमोन आंथ' बेहुस हालोदावमोन ना रोमैल' मिथिबाय बेखायनो सिखारनोबो हाला मानोबो हाला बेजों नांनो हायासै दे आसरित घटनाहाय बे लक्ष्मण बिमाया एफा गाहायाव गोग्लैनो हागोन नोंखौ पसन्द जायाबाबोथ' बेबायदिथ' खालामनाङामोन बियो खालामदों आयै नोंथ' फोथायोना आंखौ हो नोंथ' आंनि बिमाना आयै आंजों गोबां गोरोन्थि जाबाय अब्लाबो दिनै आं नोंनिनो खाथियाव सिगांग्रो फैग्रोबाय मानो होनबा बैयाव थांग्रोनाय माने आङो गावखौनो गाव जाम्बि खालामनायसो माबा मोनसे आङो बुद्धि साजायनानैसो थांफिननांगोन जोंबो आयौ नोंनि बाथ्रा खोनानानैहाय आं हायाव दंना अख्राङावसो दंमोनथारबाय एसेबां बिदि आंनि फिसाजोखौ बिहामजो महरै गनायनो हाया बुहुमनिफ्रायनो फोजोबनो नागिरदोंमोन नि सायाव लक्ष्मणनो खिन्थादोंनो सोरबा उमुक थुमुकजोंसो थांदों थुनथुलिया खारफालांदों होननानै बाय बिखुनजो नों आंखौ एसेबां बिदि बरनाम खालामनो सानदोंमोन गावनो आयै आंखौ बिस होनानै गावनो आंखौ बिदि फान्दायनो सानदों लक्ष्मणनि सिगाङाव आंनि केरेक्टारखौसो गाज्रि खालामनो सानबावबाय नङा होमबा खालामबायानो इयो लक्ष्मणासो दा मा साननानै दङ आंहा फोथायनाय दंखाथारोमोन माबा मोनसे बेलेग बुद्धि साजायदों होनना नंमारगौसो नै आं दङ एबार बियो माब्रै गनो थौ दानो थांगोन आरो बिनि बिमाखौ जेलाव हरगोन जोङो हरनायाथ' हरगोन आयै नाथाय फुरा प्लेनै लक्ष्मण जाम्बायाबो नोंनि फिसाय मोजाङा हाबा बिमानि खोथाखौसो लाखोना माखोसै नागिरनायाथ' नोंखौ नागिरदो नागिरबाबो बेलेग खोथा लगायना होबायसै थेवबो माबा मोनसे जागोन न' आयै आङो साननो नांगोन बा सनालि न'आव थांना आंखौ बावहैयाखैथ' एसेबां गोबाव थाहैखाबाय ओमफ्राय फिथाइ सामथाइबो खम जाना फैखाबाय खोमालै ना नोङो आंबो थांनो सानदोंमोन ओमफ्राय थांनाय जायासै सोलाबासिनोबा न'आवबो ओरै माइ गायनाय ना सायख्लं नों थांब्लालाय मोजां मोनगौमोन आङो ओमफ्राय आंबो फैनो नागिरबाय गावहानो बुंबाय न'आव दसे थाथ'बावदो होननानै ओमफ्राय आंथ' नोंखौ जोबोद मिस खालामदोंमोनलै नोंसो खालामना खालामा माथो फनखौनो खननैल' हरखायो गावहा बिनिफ्राय आंनोबा मा लाबोखो नोंनोथ' आङो फिथाइ सामथाइबो लाबोदों आइया ना माबादोंमोन गुरैनाय दंमोन ना बेखौनो हरफाबाय गोरानबो गोथांबो एसे अमाबो सिथारदोंमोन ना जोंहा आमथिसुवानि बिनिफ्राय गोबां माबा बिहरसोदोंहाय आं माखौ बुंथ्र'नो जायखिजाया नों जाबायल' थादो बिखुनजो हरनायखौ बा एसेबां जाबाबो जाख'नो हालायनाय नंलालै फुंलायसिगोनसो खोमा आंबो ना हरनायाबोथ' खम बुरजा हरखायो नोंसिनि आइया माखौथो बुङो बिखुनजोनि अननाय बिमानि अननाय दे बिखुनजोनि अननायाव आइनि अननायाव बेफोरबायदिनो आंहा मोजां मोनजाबाय थाथों आरो नोंखौ जेब्लायबो खुसियैबो लाखिनो हाथों ने बिदिनो अनजाबाय थानो मोनबानो जाबायलै आंहा आरो माथो सिन्थाबाव ओमफ्राय बे उरायनाखौसो खिन्थानाया आं नोंनो जोंखौ जि माबे बुंसोदोंमोनहाय बियो जायख्लं नोंनोथ' खोन्थाजोबखाबायना आङो बाद दोनलै बिनि खोथाखौ बन हाफा मोखां फैसा थगायनानै जाग्रा सैखाथारा आङो बेखौ आरो मानसिखौ नुबानो गोदना सेरथेनोसो लुगैयो आङो बिनि जेबो लाइफनि भेलुआनो गैखाला ओरैबा ओरै फांफुंसो मानसियानो दिनैबा बेजों गाबोनबा बेजों बिदि मानसिखौलाय सोर सुखुनसै आंहा बेजों जेबो लेनदेन गैला जायखि बे बासि दाबासि जोंखौ जेखि बुं नोंजों आंहा अरायबो खुसियै दङ दायो जायख्लं थारैनो नों आंखौ जोबोद अनमारो न' जाम्बि नोंखौ अनाबा सोरखौथ' अनबावनो आंलाय नोंनो आंनि अनसुलि बिसिखा महर मोखांखौ हाजार बासि बियो गावना महर दंबाबो लाब गैखाया नोंहासो महरानो जियानो जांथ' बासिनो थाङा इसोर हरनाय ना अब्लाबो आं नोंखौ गोसोजों दिलसे मोजां मोनखायो जोंनि रिलेसना मालाबाबो बेफोरबायदि बायलाङा बे बुरायना फाग्लाया जेखि सान दा सान मोनसे टेनसनाथ' जोब्बाय फैसाया एसे थांबाय आरो बारा होननायाव दंना
एक तिरसे दो शिखार नामा? फैसा बारा थाङै थाङैखौ आं साननानै दुखु जाबाय थाला लसबो मोनला अराय जोंनि खुसि बायनो थाखाय माबा थांगारनाय बायदिसो मोनदां फैसाखौ दे आरो आबानि खुसिनि थाखाय आंनि खुसिनि थाखाय एसे फैसा थांबा थांथोंसै जेबो नंला